गिबियावनो ससियेल मिडिया नायगिरि नोंथांमोननिसिम खुलुमनाय जासिहरग्रोबाय। दिनैनि नैबे भिडिअखौ मोनसे दुखुनांथाव जाहोननि थाखाय बानायनाय जादों। बे भिडिअखौ बानायनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय नैबे साखाथियाव जिरायनाय फंबायनि अनसुलि बिमाया गोबाव दिननिफ्राय ब्रेस्ट केन्साराव गोलैसोनानै दङ। दा गोबां थाखा फैसानि आंखालाव बिथाङा बिमानि हालोदखौ मोजां खालामनो हायाखै। जिएमसि हस्पिटालाव लांदोंमोन गुवाहाटीनि, नाथाय बेवहायबो डाक्टरा फैसा नङाबाथाय रां नङाबाथाय अपारेशनखौ खालामनो हानाय नङा होननानै दा न'आव थिनहरफिननाय जादों। ओंखायनो फंबायनि अनसुलि बिमानि मोजां सावस्रिनि थाखाय अनसुंगिरि गासैबो सानसुमै नोंथांमोनखौ बिथांनि बिमानि मोजांखौ हास्थायनानै बयबो जि हायो अनसुंथाइ हरनो थाखाय जोङो सालबारि डिस्ट्रिक्ट आर्टिस्ट एसोसिएशन आरो आर फिटनेस हाब बे मोननैबो आफादा जयै नै बिथां फंबायनि अनसुलि बिमानि हालोदखौ मोजाङाव लाबोफिननो थाखाय साफ्रोमबो अनसुंगिरि नोंथांमोननिसिम फंबायनि जानानै अनसुंथाइ बिख'हरनाय जाबाय। गोजोन्थों। खुलुमबाय। आंनि मुङा मुस्रि मिलिमिसन ब्रह्म। आंनि आइनि मुङा बासन्ति ब्रह्म। आं लावखाता गामिनि पस्ट अफिस लावखाता डिस्ट्रिक्ट बाक्सा। जोंहा बिमाया गोबाव समनिफ्रायनो केन्सार बेमाराव गोलैनानै दङ। केन्सारा ब्रेस्ट केन्सार जादों बिखायाव, आरो डक्टरा बुंदों अपारेशन खालामनो थाखाय गोबां रांनि गोनांथि जागोन, रांखौ बुथुमग्रो होननानै। नाथाय जोंहा न'खराव एसेबांखिनि रां बुथुमनो हानाय गोहो गैया, न'खराव इमां धोन सम्पति गैया। बेखायनो नोंथांमोननियाव जा एसे हायो अनसुंथाइ मोनगोन होननानै आं खर' गंग्लायनानै आर'ज गाबहरबाय। गोजोन्थों। बिथांनि बिमानि जा लोमजानाय बेनि मेडिकेल रिपर्ट, बेंक एकाउन्ट आरो कन्टेक्ट डिटेल्स बेफोर गासैखौबो भिडिअआव एटाच खालामनानै होनाय जागोन। नोंथांमोना जेसेबां हायो एसेबां मदद खालाम। बयनिसिमबो खुलुमबाय। नोंथांमोननि सिगाङाव आं बेखौनो बुंनो लुबैयो, जोंहा फंबायनि बिमाया गोबां बेरामाव गोग्लैसोनानै दं बा केन्सार बेरामाव। नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो आर'ज खालामो जे नोंथांमोना जि हायो बेखौनो अननानै नोंथांमोना बिथांनि बिमानि नामाव अनसुंथाइखौ हरबानो जाबाय। खुलुमबाय।